swrjigiri गोथां बिफां इसोरखौ हामबाय होनदों दिनैनि बे मोजां सम आरो खाबुखौ इसोराजों बयनोबो होनायनि थाखाय इसोरा जोंखौ अनामोनब्ला दिनैनि बे गोथार सान रबिबार सानडेखौहाय जोङो मोननाय नङामोन। बेनिखायनो आं इसोरखौहाय सिगांग्रो हामबाय होनदों। लोगोसे नोंथांमोन साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङाव आङो हामबाय होनदों। दिनैहाय आङो जे एसे रोंगौ रोंनायनिफ्राय आङो फ्लुइटनि गेजेरजों मोनसे गस्पेल बड' सं आङो रोजाबनो आङो सानदों। नोंथांमोनहा खोनासंदो आरो खोनासंनानै नोंथांमोनहा मेथाइनि मिनिंखौहाय बुजिनो ट्राइ खालाम। मेथाइया जोबोद मिनिंफुल। बे मेथाइया जाहैबाय इसोरा सोरजिगिरि, इसोरा गासैनि गिरि, इसोरा गासैखौबो सोरजिदों, इसोरा गासै नों आरो आंनि थाखाय आरो न'खरा गासैखौबो इसोरा सोरजिदों। गासैबो इसोरनि बुंनायजों बियो जाजोबनो नांगोन। जोङो बेखौहाय हबा पाप मावबाय होननानै बुंदों। मोदायनि बुरखायनायाव आदम हबाखौ सैताना बुरखायदों आरो बिसोरखौहाय पापआव खोख्लैदों। बेबायदिनो जोंखौबो बियो हास्थायो। सैताना जाबाय फोरबोआ जिसु ख्रिस्ट'आ सारि जादों मानसि महरै बे सारि जानानै बे गेजेरजों जिसु ख्रिस्ट'आ बुहुमाव फैबाय आरो बुहुमाव फैनानै जों गासै सुबुं हारिया जिसु ख्रिस्ट'खौ बियो हमदों आरो हमनानै क्रुसाव होदों। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ रावनिबो थाखाय बियो दाय मावाखैमोन। दिनै बियो जोंनि पापनि थाखाय बियो सारि जाफैदों। जों सुबुं हारिनि थाखाय फैदों। दिनै बे मिनिंनि गेजेरजों आङो नोंथांमोननो दिनैहाय आं नोंथांमोननो खोनासंहोगोन। नोंथांमोनहा मोजाङै खोनासं। आं दिनै पारफेक्ट नङाब्लाबो नोंथांमोननो जा एसे रोंगौ बेजों आङो सिफुंनि रोजाबनायजों नोंथांमोनखौ खोनासंहोनो आङो गोसो जादों। इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होदों। जोङो बे समावहाय जोङो जागायनि।